सुक्लाय दैमायाव दालां गैया। भारत भुटान सिमानि बादलापारायाव गैया दालां। उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमानि बादलापारा ओनसोल गेजेरजों बोहैलांदों सुक्लाय दैमा। दैज्लाङाव सुक्लाय दैमाया गिख्रंथाव महर लायो। भुटाननिफ्राय बोहैबोनाय सुक्लाया मोनसे दाहार दैमा। दालां गैयालासे सुक्लाय दैमाखौ बे रुगुंनिफ्राय बै रुगुंसिम बारनायाव बेसेबां खैफोद गोनां नायनानै ला। बेबायदियैनो खैफोद गोनाङै बारनो गोनां जादों सुक्लाय दैमा। हरखाब दैबाना जायो सुक्लायाव। भुटानाव अखा हायोब्ला उसिफावबोयो सुक्लायनि दै दाहार। दैज्लाङाव सुक्लायनि थाखाय बायजो फारसे फोनांजाब बन्द जायो ओनसोल नाङैनो। सुक्लाय दैमानि बिखायाव नांथानो गोनां जायो गोबां गारि मथर। सुक्लायाव गोजावलांदों दासिम गोबां सुबुं। दैज्लाङाव सोलोंथाइ आजावनायाव हेंथा नुजाथियो फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव। बादलापारायाव सुक्लाय दैमानि सायाव दालां लुनायनि राहा लायाखै बिटिसि सरकारा। बिसायख'थिनि सिगां सुबुं थान्दैया रादाय होयो दालां लुनायनि। बिटिसि सरकार बायदिनो आसाम सरकाराबो भारत भुटान सिमानि सुक्लाय दैमायाव दालां लुनायनि थाखाय जेबो हाबाफारि लायाखै। जायगानि सुबुंफोरा बिथांमोनखौ सात जारलानि बाथ्रा बुंनानै सरकारखौ खावलायदों। আমি চাইছোঁ যে এইটো ৰাস্তা এতিয়ালৈকে চৰকাৰ কোনো সা সুবিধা দিয়া নাই। চৰকাৰে কি নাভাবে নেকি যে আমাৰ ইয়াতে মানুহ আছে বা ইয়াতে হাজাৰ হাজাৰ লাখ লাখ মানুহ বসতি কৰে, এইটো চৰকাৰে কি নাভাবে নেকি? আমি ভাবোঁ যে অতি সোনকালে এইটো ৰাস্তা সোনকালে ব্ৰিজৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগে আৰু চৰকাৰে অতি সোনকালে ইমিডিয়েটলি এইটো বছৰৰ ভিতৰত এইটো ৰাস্তা পদক্ষেপটো ল'ব লাগে। আৰু আমি বহুত তেনেকুৱা MLA হতক মানে ধৰিছোঁ, এপ্লিকেশ্যন কৰিছোঁ, কিন্তু এইটো নদীৰ কাৰণে যাতে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক ভালদৰে পঢ়া লিখা কৰিব পাৰিব বুলি মানে আমি দলঙৰ কাৰণে মানে আবেদন কৰিছোঁ, কিন্তু এতিয়ালৈকে কোনো চৰকাৰে মানে ইয়াতে চকু দিয়া নাই। আৰু আমাৰ জেগাটো বাদলাপাৰা এনেকুৱা যে দিনৰ ভাগত এইটো পানীতে যুঁজিব লগা হয় আৰু ৰাতিৰ ভাগত হাতীতে যুঁজিব লগা হয়। এটা মানে অভিশাপ নিচিনা হৈ গৈছে বাদলাপাৰা টেংকি বস্তি, মানে ভূটান সীমান্ত যিমান অঞ্চল আছে এইটো। बादलापारा ओनसोला ननय सेरफां परिषद बियाबनि सिङाव दं। फेरगाव विधानसभा बियाबनि सिङाव गोग्लैयो। ओनसोलनि सुबुंनि बे सातजारला MCLA पल टप्प, MLA महेश्वर बर'आ जेंना सुस्रांनायनि राहा लानांगौ। सिमानि गोथौ ओनसोलनि हान्थिनाय फोनांजाब राहा जौगाहोनांगौ। बे बिथिङाव MP दिलीप शइकियायाबो गोथौथि होगोन होनना आसा खालामदों बादलापारानि रायजोफोरा। सुक्लाय दैमायाव पाक्का दालां लुफुंजायोब्ला भारत भुटान सीमा ओनसोलनि जौगाथायनि महर लागोन। फेरगावनिफ्राय तीर्थ शर्मानि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइव 24 बड' लाइव 24।